मिसननिफ्राय गौरां दैयावहाय मानो दुगैहैनो बिसोरो समाय मोनखो आरो मोनसे मिसननि हस्टेलाव थानाय फरायसाफ्रा माबोरै मिसननिफ्राय खारग'नानैहाय बेयावहाय लोंहैनो सुबिदा मोनखो प्रमोद बड़ोर सरकारे केवल दालालिহে কৰিছে বিটিএডিত আপোনাৰ যদি দম আছে ক্ষমতা আছে আপুনি মসজিদ ভাঙি দেখুৱাক গতিকে আপুনি আৰএছএছক সন্তুষ্ট কৰিবলৈ গৈ কোনোবা বিজেপিক সন্তুষ্ট কৰিবলৈ গৈ মুছলিমৰ ওপৰত অত্যাচাৰ আমি কেতিয়া সহ্য নকৰো जोंहा सासे इउटुबारा नंखाय खौरां फोसावनानै जेंनायाव गोलैदों नंखाय खौराङानो जाहैबाय सानसोरां नार्जारिखौ बुथारनाय जाथायाव गौरां मिशन मुंनि गंसे फरायसालिखौ मुं सुनानै बुंदोंमोन बेनि सायावनो गौरां मिशननिफ्राय गोख्रों फिनजाथाय होदों बिनि सायावबो सावरायगोन आरो लोगोसे जोंहा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमोद बर' बिथांखौ हुमकि होदों आरो जुदि प्रमोद बर' बिथांनाव दम दंब्लाथाय बिटिआर ओनसोलाव मस्जिदखौ सिफायनानै देखायनानै रोगा बुंदों बिनि सायावबो सावरायगोन अब्ला जों गिबियावनो सावरायगोन गौरां मिशनाव मा जादों गौरां मिशनावथ' जेबो जायाखै दाखालि बावै क'क्राझाराव एसटिएन्स ना मोनसे बेबायदि फरायसालिनि बा कलेजनि सासे फरायसा 11 थाखोनि फरायसा सानसोरां नार्जारिखौ बुथारनाय जाथायाव बे बाथ्राखौ बुंदोंमोन जायबा इउटुबार बर'नि इउटुबार पि थांखि ब्लग्स बे पि थांखि ब्लग्सआ नंखाय खौरां फोसावदोंमोन आरो बे पि थांखि ब्लगआ गौरां मिशनखौ मुं सुनानै बुंदोंमोन दा बेनि सायावनो माखासे बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंबानो बुजिगोन आरो बे पि थांखि ब्लगआ माबोरैहाय बिदि बुंनो हाखो बेखौ नोंथांमोना बुजिगोन जानो हागौ बिथांनिया गोरोन्थि जादोंमोन अब्लाबो बिथांमोना चान्स होदों जाहाथे बे जेबा गोरोन्थि मावदों पि थांखि ब्लग बिथाङा गावनि चेनेलनि गेजेरजों निमाहा बियो बेखौ लुगैदों अब्ला मा बुंखो बेखौ खोनासंदो आरो बिनि उनाव जों सावरायगोन प्रमोद बर' बिथांखौ हुमकि होनाय मैयानि मोनसे पि थांखि इउटुब बे चेनेलनिफ्राय मोनसे मोनथिहोनाय जोङो नुनो मोन्दों बे पि थांखि जि ब्रकार बिथाङा गले गले गौरां मिशन बेबायदि मुंख'बाय थादों जेरावनोखि थांनाय सुनिबाराव मोनसे जाथाय जादों बे जाथायखौ बे गौरां मिशननिफ्राय स्टुडेन्टफ्रा हस्टेलनिफ्राय बाहेरायाव ओंखारनानै बेबादिनो सासे बिसोरनि गेजेराव सासे थैदों बेबादि जाथाय बेबादि मुंख'दों बे जाथाया जोंनि बे गौरां मिशन बे स्कुलाव जायाखै बिनिखायनो बिथां पि थांखि जि इउटुबार जे गावनि ब्लगनिफ्राय जे ब्रकार खालामदों बियो बे ब्लगनि दारैनो बे क्लियारिफिकेसन खालामनांगौ जे बियो गाव गोरोन्थि बेबादि फोसावदों होननानै बेखौ बियो स्वीकार खालामनांगौ नङाब्ला जोङो बिनि एगेन्स्टआव गुबुन माबा मोनसे जोङो राहा लानाय जागोन नंगौ जोंनिया गौरां मिशना देग्लायहायसो जोंनिया सिनियर सेकेन्डारियाव आपग्रेड जादों दा जोंनियाव सासेबो क्लास 11नि गथ'फोर जोंनियाव एडमिसन जाथ'वाखै वायरेस थैनाय जे गथ' बियो क्लास 11नि गथ' होननानै जोङो मोनथिनो मोन्दों जों निउसनि दारैहाय गुबुन जोङो बेबायदि इउटुबनि दारैहाय वायरेस बिथाङा जे पि थांखि जे इउटुबार गावनि बे ब्लगनि दारै बे बुंदों माने गौरां मिशननि बेबादि गले गले बे मिशननि खोथाखौ बे मुंख'बाय थादों बिनिखायनो आं बिथांखौ बुंहरो दिनैनि बे निउसनि बे जोंहा बेखौनो बुंहरनो लुबैदों बिथाङा थाबैनो उइदिन 24 आवर बिथाङा बेखौ क्लियारिफिकेसन खालामनांगौ बियो गौरां मिशन नङा बे गुबुनावसो बे बबेनिफ्राय खोनादों बिथाङा बेखौ थिग जे थिग जायगा बेखौ बियो मेनसन खालामना होनांगौ आरो बे बुंनांगौ सिखार जानांगौ बे गौरां मिशन नङा होननानै गौरां मिशन जोंहा हस्टेलाव जोंहा क्लास 10 सिमल' दङ दा बयस आरो गार्लस वार्डेन दंखायो आरो गथ'फ्राबो बे मोननै क्लास 10 सिमल' दङ क्लास 11नि जों गथ'फोर लाखिया खारन जोंहा दा क्लास 11आनो जोंहा क्लास जाथ'वाखै देग्लायसो जोंहा आपग्रेड जादों खिन्थु जों क्लास 11नि जों एडमिसन जोङो लाथ'नो हायाखै मानोना स्टुडेन्टफ्रानो सासेबो सफैयाखै बेनिखायनो आं खावलायदों बिथाङा जे गोरोन्थि बेबायदि फोसावदों बे गोरोन्थिखौ बिथाङा बेबादिनो मोजाङै सुद्रायफिननांगौ आरो बुंफिननांगौ जे आंनिया गोरोन्थि जाबाय होननानै बे सिखार लानांगौ नङाब्ला जोङो बिनि बादगा बा बिथांनि एगेन्स्टआव जोङो माबा मोनसे गुबुन राहा लानाय जागोन बेखिनिखौनो आङो फोरमायनाय जाबाय बेथ' बियो जानो नाङा आसलते बियो निउस जे माने खौरां फोसावनाया खौरां होनना बुङोब्ला प्रपार इनफरमेसन प्रपार मोजाङै गुदि खिथा मोनथिनानैसो निउसाव हगारनो नांगौ बेयाव सा साज्रां बबेबा ससेनिफ्राय बबेबा बेबायदि दाजाबनानैहाय
प्रपार मोनथिया हसिया बेबादि निउस फोसावोब्ला हयथ' बियो पाब्लिकफोरनियाव गाज्रि मेसेज थांगोन। नोंथांमोना नुखांबाय जानांगौ बे बिथांखि ब्लगा माबोरैहाय बुंदोंमोन आरो बेनि सायाव मा बुंखो गौरां मिसननिफ्राय मा बुंखो। बे बिथांखि ब्लगा मोजाङै नायबिजिरालासिनो भिडिअ बानायदोंमोन जानो हागौ आरो माबोरैहाय बिदि बुंनो हाखो। बे खौरां बिजोङावबो फोसावदोंमोन जे STNs ना बिदि मा ST पाउल्स ना बिदिमोन आरोना मोनसे जायखिजाया बे मोनसे मिसन बायदियाव फरायोमोन जाहैबाय। ओमफ्राय बे हस्टेल दंमोन आरो हस्टेलनिफ्राय गौरां दैसायाव थांनायाव बे जाथाया जादोंमोन बा लोगोफोरानो बुथारदोंमोन आरो बेखौनो खौराङाव रोखा रोखायै फोसावदोंमोन। नाथाय बे जायबा बिथांखि ब्लग्स बिथाङा गौरां मिसनखौ दाय होदोंमोन। नोंथांमोना बेखौ नुखांबाय जानांगौ। अब्ला जों दा सावरायनोसै जोंहा बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ हुमखि होदों आरो बिटिआर ओनसोलाव जुदि मजिदखौ सिफायनो दंब्लाथाय सिफायनो होदों आरो प्रमद बर'खौ दालाल होननानै डाइरेक्ट बुंदों, दालाल बायदि सोलिगासिनो होननानै बुंदों। दा बेनि सायावबो नोंथांमोना माखासे भिडिअखौ नायबानो जाबाय, अब्लानो बुजिगोन। কাৰণ প্ৰমোদ বড়ো চৰকাৰে বিগত 2-3 বছৰত BTADত অকল দালালিৰ বাহিৰে একোৱে কৰা নাই আৰু প্ৰমোদ বড়োৰ দ্বাৰা আমাৰ মুছলিমৰ কোনো ধৰণৰ ডেভেলপো হোৱা নাই। প্ৰমোদ বড়োৰ চৰকাৰে কেৱল দালালিহে কৰিছে BTADত আৰু এতিয়া যিবিলাক উচ্ছেদৰ জাননী দিছে তাত আমি শুনা পাই আছোঁ যে আমাৰ 40 বছৰ পুৰণা এটা মছজিদ আছে, তাত সেই মছজিদো ভাঙিব। গতিকে আজি আপোনালোকৰ জৰিয়তে BTAD প্ৰধান প্ৰমোদ বড়োক সকীয়াই দিছোঁ মুছলিম জাতীয় পৰিষদৰ তৰফৰ পৰা, আপোনাৰ যদি দম আছে, ক্ষমতা আছে, আপুনি মছজিদ ভাঙি দেখুৱাক। BTADত থকা সংখ্যালঘু 2 নম্বৰ স্থানত থকা সংখ্যালঘু মানুহে আপোনাৰ গাড়ী ভাঙি দিব যদি আপুনি সেই মছজিদত হাত দিব যায়, যদি মছজিদত হাত দিব যায়, চিধা কথা। গতিকে আপুনি RSSক সন্তুষ্ট কৰিবলৈ গৈ কোনোবা BJPক সন্তুষ্ট কৰিব গৈ মুছলিমৰ ওপৰত অত্যাচাৰ আমি কেতিয়াও সহ্য নকৰোঁ। কাৰণ BTADত আপোনালোকে চবেই জানে 2 নম্বৰ স্থানতে হ'ল সংখ্যালঘু মানুহ। আৰু প্ৰমোদ বড়ো ভাবিছে নেকি যে সংখ্যালঘু মানুহ নোহোৱাকৈ তেওঁ চৰকাৰ বনাইছে? ইমান সহজ কথা নহয়। আমি আছোতো, আমি অসমত জীয়াই আছোঁ, অসমত দল সংগঠন আছে, অসমৰ সংখ্যালঘু দল সংগঠন আছে। গতিকে প্ৰমোদ বড়োক সকীয়াই দিছোঁ, এই উচ্ছেদৰ জাননী আপুনি দিছে, উচ্ছেদ কেতিয়াও আমি হ'বলৈ নিদিওঁ। প্ৰয়োজন সাপেক্ষে BTADত পুনৰ অশান্তিৰ সৃষ্টি হ'ব, তাৰ কাৰণে দায়ী হ'ব BTAD প্ৰমোদ বড়ো, স্পষ্ট কথা। চাওক, আমাক এতিয়া সকলো সময়তে যেনেকৈ মিয়া বুলি কৈ অসন্মানী কৰি আছে বা তুচ্ছ তাচ্ছিল্য কৰিছে, আমিতো মিয়া নহয়, আমি অসমীয়াহে, হাড়ে সিমুজে অসমীয়া। কাৰণ আপোনালোকে জানে 1962 চনত 1962ত যেতিয়া ভাষা আন্দোলন হৈছিলে, সেই সময়ত অসমৰ সংখ্যালঘু মানুহে অসমীয়া মাতৃভাষা বুলি স্বীকৃতি দিছিলে। তাৰ কাৰণে আজিৰ ডেটতো আমাৰ এইখন অসমত অসমীয়া মাতৃভাষা হৈ আছে। কিন্তু नोंथांमोना नुखांबाय जानांगौ बिथाङा मा बुंखो मा माखो प्रमद बर' बिथांखौ। अब्ला नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? जुदि माबा मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्स दं, नैबे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो हायो। आरो जुदि आं नैबे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालामनो हायो, शेयार खालामनो हायो आरो लोगोसे चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइबबो खालामनो हायो। गोजोन्थों, एसेनोसै, जय बर' हारिनि।